खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय गोबावनि उनाव दिनैसो मोनसे गोदान भिडिअ बानायना लायबाय थ' नोंथांमोना थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ मा भिडिअ जागोन दिनै जाहा आरोना फार्स्ट टाइम लाइफआव स्कुटि गारि बायनो मादो ओमफ्राय नै जोंहा मेदामा ओंखारदो थांनो गारिखौ मायाव लायगोन ओमफ्राय मा गारि लागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम गासिखौबो नुलांबाय थागोन ओमफ्राय दिनै एसे खुसि आरोना स्कुटि मोनसिगोन नङाबाथ' साइकेल सालायबाय थायोमोन दिनै बायनोसै गारि मोनसे नांगौबो जायो लाइफआव गोबां खामानि होसोनो हाया जायो साइकेल सालायबाय थाबाथाय ओमफ्राय गारि थाबा एसे मोजां आरो इमारजेन्सि खामानिफ्रावबो बिनि थाखायनो दिनै गारि गंसे बायनि स्कुटि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मायाव लायगोन गारिखौ ओमफ्राय माबायदि कालारनि माबायदि इन्टारेस्टिं मोनोबा भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नै जोंना मेदामा लायनोसै ना गारिखौ मा गारि लाबोगोन मिथिया जों थांगासिनो लायनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय देखायलांबाय थागोन लेट्स गो नायलांबाय थानि थांनो ओंखारबाय लामायाव जों गासै साब्रै दोङो बाइक गंनै आरोना ओमफ्राय दाबो थांजोबनोसै ओमफ्राय थांबाय थानोसै दा देखायलांसै ओमफ्राय ओरैबायदि अखा हादोंमोन नैया रायजोफोर महरिपारायाव जों हाबसोनो गोनां जादों थांनो नाया सिजा जुखादो बा ओरैबायदि स्पिड हादोंमोन लामा लामा अखा सिजा सिजा नै जेराव मेराव हाबसोबाय थानो गोनां जादों एखेबारे अखा हागासिनो नै दैया कैसा लगा अखा हानानै सिजाजोब्बाय नै बेस्राया लामा लामा अखा हागासिनो एखेबारे सान्दुंआ ब्रां ब्रां दुंलायबाय एबार एखेबारे जेराव मेराव हाबसोगासिनो माबार भाई गारि दोनलाय गारि दोननो हामदोंलै लांसै नैबेनो रायजोफोर गारिया नोंथांमोननो मोजां देखायनि ओरै देखायबा थिग जागोन खोमा ना गारिया ओरैनो माने आं डिलाराव मोजां देखायनाय जायो नालाय बेनिखायनो नोंथांमोननो आङो न'आवनो लाबोनानै एसे मोजां देखायनो सानबाय आरो बेनो जेने तेने बायबाय आरो एसे खहाय जानायनि लामा ससेनिफ्राय आङो वाइफखौ सालायनो बाय आरोना बेबो गोदानखाय सालायनो लुगैदोंमोननो ओमफ्राय आं नै न'आव मोनफैनाय लोगो लोगोनो न'नि मानसिफोरा गोबां इन्टारेस्ट जादों आरो ओमफ्राय मानो होनबा फार्स्ट टाइम गारि बायदोंमोन नालाय जोंहा इमान गोनांनि न'खरबो नङामोन बेनिखायनो बायनो हायाखैमोन गारिखौ स' गासिबो रंजादोंमोन आरो दा बेखौनो नोंथांमोना देखायनाय जाबाय थ' नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ